आंनि न'आ माबायावमोन बहतना आनन्दआव दा आं बिपिएफआव गोबाव सम थाबोदों 17 बोसोराव देरहानायाव आं गोबांथार मावबोदों आरो बिपिएफनि हर सान खाथिबोदों समावहाय इउपिपिखौबो आं होसोनाय जादों दा बेनि माबायाव दा बिपिएफनि माबायाव आं समावहाय मिटिङाव थांनो गारि भारा 500सो हर होनब्लाबो हरना दा बेयाव जोङो नैबेयाव गोदान हायाव फैबाय दाख्लि जानुवारि 7 तारिखआव इलेक्सन जाबाय दा बेवहाय जों लामा नायदोंमोन सोरबा फैयो नामा सोरबा बिपिएफनि फैयो नामा होननानै रावबो फैयाखिसै जोंखौ नायफैयाखिसै दा जोङो सारजों फंसे फंनै रायज्लायनानै जोंनि सुबिदा बायदि साराबो बुंबाय दा जोङो इउपिपिएल दोलोआव फैनाय जाबाय आरो फैनायजों लोगोसे जोङो दै अर खोनानाय बायदि जोङो सुबिदा मोननाय बायदि आफा जोङो फैनाय जाबाय आरो दा बे फैनायाव गोबां मानसियानो जोङो 32-33 जन फैदों बिपिएफनिफ्राय दा बे फैनायाव जोङो मोजां मोनदों इउपिपिएल दोलोखौ दा जायफ्रा सिगांनि दैदेनगिरिफोर बिसोरो दैदेनलांबाय माखासेयाव जायाखिसै बहायबा बखिलायनाय जाबाय गावजों गाव दा बेनो आंनि बुंनाया मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।